जादों हो नाजिबोदां? नों गावनो सोंनानै लाबानो जाबाय जाथिनाव। दावसे देलाय नों? औ आं नोंखौ जोबोद गोसोखांदों बेनिखायनो नायनो फैदों आं। जानाय नंला बेवहाय थाजाला। र' नाजिबोदां आं थांखासिगोन ना मानो खारखो नोंलाय? जाथि बोरो मिस्ट्रिफोरालाय? बिसोर ओंखाम जागासिनो दङ आदा। आच्छा दावसे देलाय मा बेफोरो? नों आदाजों बेवहाय मानो फैदों? आं बुंखाबायनो दा आं नोंखौ गोसोखांनानैसो फैदों होननानै। अब्लाबो नों आदाजों मानो फैनांगौ जाखो? नों आंखौ कलबो खालामनो हायोमोन ना? आं नोंखौ सारप्राइजसो होनो फैदों दा। दावसे देलाय आंनो सारप्राइज नांलाया दे। नेक्स्ट टाइम नों आंखौ लोगो हमनोब्ला हारसिं फैबानो जाबाय, बिदि आदाजों फैनाङा। आं आनकम्फर्टेबल मोनो। आयौ बाला बिदि सानथारो नों? ओहो आं गाज्रि जेबो साना, नाथाय आदाजों दा फैफादे, आं मोजां मोना। अके जाथि। दे बिदिबालाय नों थांदो, आंहा एसे खामानि दंबावो। नों आंखौ रागा जोंबाय आरो? आंलाय नोंखौलाय मानो रागा जोंनांगौ जाखो? रागा जोङाखै। अन्नानै नेक्स्ट टाइम आदाजों दा बेरायफा। जागोन दे बिदिबालाय आं थांनोसै दे। अके। आरो जाथि नों आंखौ हाब्रुबारिनि दाखोर दाला होननानै दासान्दे। हाब्रुबारियाव फदुम बिबारबो बारो आरो आं हाब्रुबारिनि फदुम बिबार। अके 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 फदम बिबार नों आंनि, थांदो थां। अके बाय जाथि। जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ। सन्थला जानायखौ गाननानै लोंनायखौ गाननानै रंजानायखौ गाननानै बे मोनथामखौ गाननानै खेबसेनो थैया मानो नों? गसाइ तबा तबा दाद हाफां खुगा जिबलांबानो इसेबां बिसिनांगौ नामाब्रा? मानो इसेबां जौ लोंबाय थायोहाय नों सन्थला? आं रावनिबो सिखाव खावनानै लोङाखैब्रा हाफां। दुमफावनि बेदर फाननाय मोननायखौ एसे बेखौनो लोंदोंब्रा। नोंहा जोंहाजों जादों लोंदों सोमस्रिमोनालाय आरो नोंनि फिसाजोआलाय? बिसोरनि थाखायबो जगार खालामनानै होखायोब्रा आं। जानांगौ लोंनांगौना बिसोरबो। अब्लाबो एसेबो बुजिनाय गैथारा आरो नों सोमस्रिनि गोसोखौ। मालाबा सोमस्रिजों खारजागोन र' नों। दा मा होननाय जादोंब्रा? सोमस्रियालाय मानो खारनांगौ जाखोब्रा? नोंनि बेफोरबायदि आखलाव सोमस्रिजों खारजागोन र' नों। आरो सोमस्रिया खारबाथाय आं जेबो होनखायाहाय। नोंलाय मा होननांगौ जाखोब्रा? मानो होनोब्ला आं आइजो कमिटिनि प्रेसिडेन्ट जाबायथ'। बेनिखायनो आङो हिनजाव मानसिफोरजोंसो बांसिन सापर्ट खालामगोन आरो हिनजावफोरा गाज्रिबा बिसोरखौ दामखावगोनबो आं। बेनिखायनो वार्निं होखाबाय आं नोंखौ। सोमस्रिखौ दुखु होनाङा आरो जौ लोंनानै बेबायदि लामा सामा गोदावलाबाय थानाङा। आइया जोनोम खेबसेयावलाय जायाबालाय लोङाबालाय जेरै ओंखामखौ सानफ्रामबो जायो दैखौ सानफ्रामबो लोङो बिदिनो आंबो जौखौ लोङोब्रा। अब्लालाय बिस मुलिखौबो लोंदो ना। जौखौबो सानफ्रामबो लोंबाय थायोबालाय बिस मुलिखौबो सानफ्रामबो लोंदो आरो खेबसेनो जम रायजोआव मोनहैखागोन। जाय साला हाफां मासो रायोब्रा नोंलाय हामालै। फै सानैबो जोंहा लोंनानै खंख्रा मोसानाय नायहैनोसैलाय। दरखार गैया। खेबसे खेबनैखौलाय लोंनांगौ आरो एसे एनैखौलाय। बिदि होननानै नोंनि बायदि सानफ्रामबो लोंबाय थागोन नामा? खामानि गैया। सोमस्रिया मा गोसो जानानै नोंजों हाबा जाफ्लांखोथाय? गसाइ थिगसे जावना गालांबायलै आंखौ। दा जावनाय हाखौ सोर फबनोब्रा? बमब्रु दस्तिजोंबो नांलायबाय दुमफावनि थाखायनो। लोगोआबो गैलाबा मा जानांगौ जाखोब्रा? जिउआवथ' लोगो थालायथारनांगौलै सासेबाबो। आफा। औ बेटा। आफा नोंदि बुंदोंमोन ना नोंनि लानाय फैसाफोरखौ फुजायनांगौ होननानै। दिनै माखासे फैसाफोरा सुख'जोब्बाय दे नोंखौ बाबाय जेब्ला। बेफोर उनाव हिसाब खिथाब जागोनब्रा बेटा। नों आंखौ न'सिमल' लानानै थांदो। नों बेखौ टेनसन लानाङा आफा। आं दं नोंनि फिसाला दं। खालि नोंल' उन्दैनिफ्राय आं नोंनाव बेसेबां फैसा लादों बेखौ एसे खमायदोब्रा सुदखौ मिन्थिबाय? अके बेटा। आया माथो सन्थला आदैसो। मा खालामदोंलै आदै? मा खालामनोब्रा गावनि न'आव दं। जौआ बारा लोंबाय नामाब्रा? बे नोंनि न' नङाथ'। मानो नङा जानोब्रा एमाव फिसा? अख्राङानो आंनि कम्बल, बुहुमानो आंनि न', हायानो आंनि बिसना। बेटा बिनि खोथाखौ खोनासंनांला। थौ न'सिम थौ। आदै हायानो नोंनि बिसनाबालाय बुहुमानो नोंनि न'बालाय थादो दे थादो। इन्जय योर लाइफ। मा इन्जय खालामनांगौ जाखोब्रा? दुखुलै दुखु। माखौबा दुखु जाबाय थागोन। गाबोन समफोरनो थैनानै थांखानांगोन। थैखांनायनि उनाव आंनि दुखुखौलाय सोर नुगोनसै? फारमे जाय दुखु। दुमफावलै मा जालायखो? दुमफाव सना माइनाव आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखैब्रा? आं बिराद टेनसन जादों दुमफाव, नोंखौ माबाफोर जादों खोमा सानना। आंनि थाखाय टेनसन जाग्राबा आंनि भिडिअ भाइरेल खालामामोन नों।
निमाहा होदोब्रा दुमफाव आरो नोंबो मानो भिडिअखौ रेकर्ड खालामनो होनांगौ दे जौ फेनायावलाय रागाजोंलाय बुंफ्लांदोंमोन खोमा आरो होमबानो नोंस्रा भिडिअ रेकर्ड खालामनांगौ जाबाय बे सन्थलाया आरो नों आंनि बयफ्रेन्ड जानानै मा बिख्लो लानानै आंनि भिडिअखौ भाइरेल खालामनांगौ दे फेमाससो जाबायब्रा नों दुमफाव आंनो गाज्रियाव भाइरेल जानायखौ नाङा मिथिबाय आंनो मोजां खामानियाव भाइरेल जानायखौसो नांगौ आंनि बे जौ फाग्लि जानानै भाइरेल जानायखौ नाङा आंनो जायखिजाया भाइरेल जाबायथ' नों मोजांसोब्रा भाइरेल जानायाबो आंनो नाङा जौ फाग्लि होनजानाय भाइरेल जानायखौ आंनो नाङा माबा मोनसे मोजां खामानियाव भाइरेल जानाय मोनबालाय बेलेग खोथामोन गाज्रियाव भाइरेल जानाया साननैसोनि थाखायल' ट्रेन्डिं जायो बिनि उनाव गोमालांफिनो आरो बावगार जायो नाथाय मोजां खामानियाव भाइरेल जायोब्ला गोसोआव थाजाबाय थागोन गोसोखांजाबाय थागोन आरो मा थिक सोरनिबा आइडल जानानैबो थानो हागोन बेनिखायनो आंखौ जानला माला बुंलाबायनाङा नों बम्ब्र आरो आंनो दिनैनि बे फन दाहर आरो आंजों रायलायनोबो दासान नंबाबो एरायखे गोसोआव लाखि नों बायदि बयफ्रेन्ड आंनो नाङा ओइ दुमफावलै मा जाबावनांगौ जाखो दे दुमफाव आंखौ ब्रेकआप होबाय दुमफाव मानो बिदि खालामखो आयौ बाला ब्रेकआप खालामबाय आरो नोंखौ दुमफावा आं बिराद दुखु जानानै दङलै आंखौ दुखु दाहोबाव नों ओइ बम्ब्र गोसोनि दुखु जानायखौ आंबो मोनदाङो मिथिबाय नों दा दुमफावजों ब्रेकआप जानायनि थाखाय दुखु मोनदों नङा होमबा आं दङना आं नाङालै नों गारायखौ खुख्लाबना होग्रा मानसिसो थां नों बेनिफ्राय ओइ बालि बिदि दाबुं दे आंसो नोंनि गोसोखौ बुरखायगोन दा नों दा ट्रेजेडि ब्रकेन हार्ट जानानै दङ ना नाङालै आंनो आं हारसिंनो दुखु जागोन आं हारसिंनो गाबगोन हे आं गाबहोआ माथो नोंखौ आं थासान्दियाव आं आंनि सेराव सोरबा गाबनाय नुयोब्ला आं दुखु जायोहाय गोसो गैयाब्लाबो बुरखायनो लुगैयो मिथिबाय ओइ दाउसो देलाय आंनि सिगाङाव बेफोरबायदि दाबुंसैलै आंखौ टेनसन जानो हो आं टेनसन जानि थमिसा अनबा अनजाया साला थफसि गालिया हौवाजों थफसि देजाबाय थानोसै नामाब्रा बेलाय हौवाया बुबाबो बुजादोंखौनो होननानै लायाब्रा दानि गोदान मुगायावबो हौवाफोरजों बुजानाय हिनजाव दङ ना मानो गैया जानो थफिराम हौवाफोराबो हिनजावफोरखौ बुनाय दङ आरो हिनजावफोराबो हौवाफोरनि सा सा बाग्रांबासि खालामनाय दं बापावै नंमारगौ नामा आं दासान्दि नुसनथाराखै माथो मालायनि नखराव मा जादों मा जायाखै जों 100% मिथिजोबा थफिराम जेरै आंनि नखरावनो मा जादों मा जायाखै बेखौथ' रावबो नुसनाना सन्देलाया सानफ्रामबो जौ लोंनानै फैयो मा जानांगौ मा थानांगौ मोजाङै उदिसखौनो लानो नागिरा आंजोंथ' मोजाङैनो रायलाया जौ लोङो मोजाङै थायो दावराव दावसि खालामा बेल' नङाना नखरनि बिबानखौल' नायबा जायाना नखराव गावनि हिनजावफोरनि साननायखौबो बुजिनांगौ दुखु सुखु सोंनांगौ नाथाय बेफोरबायदि खोथाखौथ' नोंसोर बुजिजोबाना थिग बिदिनो सोरनि नखराव सोर मा जादों जों रावबो मिथिया गोबां हिनजावफोर दङ हौवाफोरजों बुजानाय सोहोरनिखौ बाद होदो सोहोरनिया जाबाय थागोन नाथाय गामि ओनसोलाव दासिमबो दङ हौवाफोरा सानसे हाजिरा मावहैसिगोन मोनायाव हाजिरा मावनाय फैसाखौ मोनसिगोन बिनि उनाव जौ लोंनानै हिनजावफोरजों दुमदाखाल खालामसिगोन फिसा फिसौफोरखौ मोजाङै थाल लाया फिसाफोराबो गिबांसिन थाब थाब ओंखाम जानानै उन्दुनानै थायो बिफाया फैबाथाय बिमाखौ बुफैसिगोन होननानै मोनसे गिनाय फैयो बेफोरबायदि जाथायखौ जायनि नखराव दावराव दावसि जायो बिसोरनि गथ' गथायफोरासो मिथियो आरो बेफोरबायदि गथ' गथायफोरनि दिमागावनो उन्दैनिफ्रायनो गाज्रि इमप्रेसना हाबनानै थायो बेनिखायनो जों मालाबाबो गथ' गथायनि सिगाङाव नांलायनानै खोन्थानोनो नाङा आरो मानसिफ्रा दाबो बुङो जायफ्रा नुफेराखै 21 सेन्चुरियावबो दाबो हौवाफोरजों बुजायो नामा होननानै बुजायो जाम्बि मानसियाल' बुजायो बे नङा गोरों गोरा लेखा गोरों मानसिफ्राबो बुजायो साख्रि मावनाय हिनजावफोराबो बुजायो ओरैबायदि मानसिफोरबो दङ न'नि सिङाव खुगा मुथेनानै बुग्रा मानसिफोरबो दङ नंमारगौलै नंमारगौ जोंहानि न' खाथियावबो बेफोरबायदिनो बिराद बुलायग्रा दङमोनलै नाथाय दा बोराया थैनायनिफ्राय बुलायनायखौनो खोनाला थिग बिदिनो हौवाफोराल' गाज्रि बेबो नङा खायसे खायसे हौवाफोरनि हिनजावफोराबो जोबोद गाज्रि हौवाफोरखौ मोजाङै सनमान लानो रोङा बेनोथ' जाबायलै हौवा गाज्रिफोरा हिनजाव मोजां मोनो आरो हिनजाव मोजांफोरा हौवा गाज्रि मोनो बे जरा मिलायग्राफोराबो माबायदि मिलायनानै होखोथाय हिनजाव गाज्रिजों हौवा गाज्रि होबानो जायोमोन हौवा मोजांजों हिनजाव मोजांजों होबानो जायोमोन माबा हौवाया मोजां जाबाथाय हिनजावा गाज्रि हिनजावा मोजां जाबाथाय हौवाया गाज्रि मालाबा थिगसे रायनो गोसो जायोलै जरा बानायग्राखौ बेफोर जरा बानायग्रानि सायाव नङा गावबागावनि गोसोफोरा थिग थाबानो जायो जोङो गुबुन सासेखौ दुखु होनाङा बेखौ गोसोआव लाखिनाया जोबोद मोजां आं जेरै आंखौ सोरबा दुखु होयोब्ला आं जोबोद दुखु मोनो थिग बिदिनो आंबो सानो आं जेरै दुखु मोनदों बै मानसियाबो दुखु मोनो जानो हागौ होननानै नाथाय मा खालामनो बेफोरबायदि जुगाव गावबागावनि खोथाल' सानसै बयबो बेनोथ' जाबायलै माथो बुंबावनांगौ जाखो बे बुहुमाव बुलायनाया बुलायबायानो थागोन दुखु मोननाया दुखु मोनबायानो थागोन गोजोन खुसि संसार जानाया जाबायानो थागोन बेनो जाबाय बुहुमनि माया बेखौ रावबो सोलायनो हाया आरो माहाजोन मानसिफोरा निखावरिखौ गादबनानै जागोन
पलिटिकेलनि मानसिया जेब्लाबो गावनि मासिखौ मोननो थाखाय थगायबाय थागोन साना जेरै सानजाहाथिं ओंखारो सोनाबथिं हाबो बेबायदिनो बे बुहुमनि मायाया बिदिनो थांबाय थागोन जाय सोलो गोरा गोहो गोरा बे देरहालांबाय थागोन जायहा थाखा फैसा गैया निखावरि बेहा गादब जालांबाय थागोन बेनिखायनो सानो आं मानो मानसि जोनोम जानायब्रा जिबौ जानायबा हामगौमोन होननानै जिबौ जाबाबो सुबुं माहारिजों बुथारजागौमोन नों नागिन जागौमोनब्रा आङो नाग्रास बिनिफ्राय मानसिफोरखौ बदला लानानै सौजोबगौमोन आं थै बिदि जायो नामा माथोलै मानसिफ्रा मानसिनि गोसोखौ बुजिया नालाय गावबा गावनि बुंनाय गावबा गावनि अपिनियनावल' राइट सानो नालाय बेनिखायनो आं थालालै बुहुमावनो थानो गोसो गैला आं गोहो गोलोन्दां बायदि खोथा दा बुं नों थफिराम नोंहालाय मानि टेनसन जादों बेफोरबायदि मानसिनि लाइफखौ मुगैलायनाय मानो टेनसन जायाबालाय जरायानो जाजानो रोंला नालाय टेनसनब्रा जेब्ला जरा मोनगोन जुलि जागोन बिनि उनावबो कमप्लेन होगोन मानसिनि जिउआव मालाबाबो कमप्लेना जोबा थफिराम हाबा जाखांनायनि उनावबो दुसिगोन आं मानो हाबा जाफ्लांनाय मानो बेफोरबायदि खालामफ्लांनाय होननानै फंसे खोथायाव बुंनो थाङोब्ला जों मानसिफ्रा मालाबाबो गावनि लाइफखौ लानानै सेटिसफाइड नङा आच्छा बुजिबाय दे ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदों सोमस्रि आं थबसिखौ नायनो थांनो ओंखारदों हस्पिटालनिफ्राय दिनै दिहुनबोसिगोन ना थबसिखौ औ थां नायहैथां बे थबसिया साला खोथाखौनो मानिलालै माथो बुंबावनोब्रा थायोलै खायसे हिनजावफ्रा हौवाफोरखौ सहायनानैब्लाबो हौवाखौ सहायनानै थानांसिगोनथ' आरो हौवाखौ उल्था बुफिनब्लाबो हिनजाव बुग्रा होननानैसो दाय जागोन आरो हौवानि बादगा मावबाबो हिनजावानो गाज्रि होननानैसो बुंगोन आरो हौवाखौ गाननानै फैब्लाबो गावनो गाज्रि खाबे होननानैसो हिनजावखौसो दुसिगोन जेरैबो जारलासो है समाजा जाहोयो नामाब्रा समाजा मा होनो होनबाय थाथोंब्रा हौवाया गाज्रिबालाय हौवाजोंलाय मानो थाबाय थानांगौ जाखोब्रा बेथ' नंगौ समाजा जोंखौ जाहोआ नाथाय जों समाजावनो थानांगोन है बिदि दा बुंलै गोसोखौ एसे गोरा खालामब्रा सोमस्रि गोरा गोसोआ गोराखायनोथ' सहायनानै दङ सन्थुलाखौ दासिमबो जौ फाग्लाबाबो मानि मिथिं जादोंहाय थफिरामजों माबा रायलायगासिनो दङमोन आं मा एग्रांलायखो बेलाय थफिरामालाय ओइ हापां आंखौ एग्रांनायल' नुथारो नामाब्रा आंलाय मानो एग्रांनांगौ जाखोब्रा मालायनि हिनजावफोरखौलाय एदावनो मोनबालाय मा मालायनि हिनजावहाय नोंनोलाय मालायनि हिनजावबाबो मालायनि बिमाबाबो मालायनि फिसाजोबाबो एदावो माथो नोंलाय बापाव माबायदि होनखायोब्रा थोद मा एसे लेथ्रा खोनादों नोंनि रावखौ हो हापां आंनि रावखौ रावबो मोजां मोनखाया जायनो खोनायो बेनो आंखौ रागा जोंखायो मानो होनोब्ला सैथोआ गोखा जायोना गोखा बुस्थुखौलाय गासिबो समाव मोजां मोनखाया दा डेन्जारलै डेन्जार बे हापाङा नार्जि बुदांखौ गारनानै दोनो बायदि मोनदों आंलाय मानो नार्जि बुदांखौ गारना दोननांगौ जाखो खुगायाथ' नोंना बिराद बाराना इसोरा नोंनो मोनसे बारा खुगा हरदों सोर खोन्थानाय नोंनो खुगा बाराबानो जे हौवाखौ गारनानै दोनो ओरैनो आं सोबाजायो नार्जि बुदांजों खुगा बारा नालाय सोबा जादोंब्रा नों आं नंगौखौसो बुंखायो आरो नंगौ खोथा बुंबाथाय आं खें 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 बुङो नालाय खोनासंनो गाज्रि खोनायो आंनि बुंनायखौ थेवबो आं सैथोखौनो बुङो आरो आं मानो आं नर्मेल भद्र जानानै थानो दरखारनांदों नै सोमस्रि नुबाय हापांनि केरेक्टारखौ लानानै नायोब्ला नुबायना हौवाखौबो गिया बियो आंलाय दाय गैया दाय मावा मानो गिनांगौ जाखो नार्जि बुदांखौलाय आं थबसि नङाना हौवाजों बुजाबाय थानो थबसि बायदि जानोबो नाङा नंनायनि नङैनो हौवाजों बुजानो थबसि बायदि जानोथ' मोना नाथाय मा खालामनो आरो हौवायानो बोबाय थायोबालाय बे मालाय माथो खालामनो आयु माथो खालामनोसो होनदों नों सोमस्रि हौवाजों बुजाबाय थाबाय हो डाइरेक्ट पुलिसनो खोन्थाहैथां गामिनि मानसिफोरनो दा खोन्थाखा न'खरनि दावराव दावसिखौ गामिनि मानसिफोरा हिनजावखौसो बांसिन दुसिगोन हिनजावानो गाज्रि हिनजावानो हौवानि खोथा लाया खोमा बेनिखायनो बुजादों होननानै आरो खायसे खायसे आनैसो टाइप थायोना बे आनैसो मादैसो मोना बिसोरथ' बुंबावगोनसो जोंफोरनि हौवाफोराबो जोंखौ बुयोमोनहाय बुयो हौवाफोरजोंलाय बुजाखानांगोन बे जोंनि खाफालसो होनग्राबो दंबावो आंनि खोमाजोंनो खोनाथारदों आङो गोदो माइ हानायफोराव गामिनि आबै आबौमोननि मादै आनैमोननि रायलायनायखौ नंगौहाय फोरोङोथ' आरो हौवानि सिं जानानै था होननानै खायसे खायसे बिमाफोरानो फोरोंबावोसो बिदि होननानै दरखार गैया हौवाफोरजों बुजानो इसोरा जोंखौबो मानसि महरैसो जोनोम होदों नालाय जोंहाबो मोन्थाय दं गोजोन खुसि थानो मा बाल्लो बुजानोहाय दाय गैयाबालाय हो दाय थानानै बुजानाया बेलेग खोथामोन आंथ' दाबायदियाव दोखो दोखो नार्जि बुदां आंखौ बुनांगौब्लाथाय नार्जि बुदांखौसो उल्था फ्रिजआव सोनानै दोनगोन बाल्ला बापाव मा फ्रिजआव सोनायनि खोथा बुंखोलै नोंलाय दाय मावजानाया बुजानो गियाबाल आंबो नाथाय दाय गैयाव मानो बुजानांगौ जाखो दे बेबो गावनि फिसाइजों मानो बुजानांगौ जाखो सामफ्रामबो हरबानो मोनाबानो अखा नायब्लानो मोखां नुलायलाय थैस' थांस'नि जिउ जानाय मानसिजोंलाय आंलाय मानो बुजानो दे होमबा बे खोथाखौ थबसिखौ फोरोंहोलाय नों हायोब्ला थबसिया हौवाजों बुजाबाय थायो र साननैसोनि उनाव आङो आइजो पार्टिनि प्रेसिडेन्ट जासिगोन अब्ला हौवाफोरा हिनजावफोरखौ बुनायखौ गासिखौबो फोजोबस्रांजोबगोन आं नंमारगौ नों प्रेसिडेन्ट जासिगोन औ आइजो पार्टिफोरनि आं प्रेसिडेन्ट जासिगोन जेराव आइजो माहारिया खस्थ' मोनगोन बेवहायनो आं गसंथेगोन बिराद मोजां खामानियाव आगान होबाय नों बापाव बिदिब्ला नोंखौ गिनांसिगोन माथो हापां बेनिखायनो आंखौ दायरावनानै लाखा नों दिगदारसो जागोन नाथाय बिहामजो पार्टिफोरखौ एदावनो जोबोद मोजां मोनो आं मानो होनोब्ला बिहामजो पार्टिखौ एदावब्ला जेबो झन्झटि झामेला गैयाब्रा बिहामजो पार्टिफोरजों लाइन मारिब्रा जेबो माने रागा जोंलु जोंला गैयाब्रा बिन्दास
नोंसा नो माने दास होननानै बुंदों सोर खोन्थानाय नोंनो बिहामजो मानसिजों लाइन मारिबा बिन्दास होननानै जानो सोर खोन्थानायथाय बेनो मानो होनोब्ला बिहामजो मानसिफोरजों लाइन मारिब्ला जेबो नांलायला जायाब्रा बहा थांदों सोरजों बेरायदों बेफोरबायदिखौ बिहामजोफोरा सोङाब्रा मानो होनोब्ला बेहा फिसाय दंखायो नालाय मानोथो सोंनांगौ जाखो फिसाय गारखांनानै बेबो सिंगल जाब्ला नोंखौ सोंबाय थागोन सोरजों बेरायदों सोरजों थांदों होननानै जाबाय नोंसोर सानैनि खोथाखौ खोनासंनो बाबाय आं ओइ हापां नों आइजोफोरनि प्रेसिडेन्ट जामारबाय नामाब्रा हापां जाबायखौनो होननानै हमनानै ला गाबोन समायखिरा दङ बे समायखिरा लाबाथाय आं आइजोनि प्रेसिडेन्ट जागोन बावै बिराद मोजां हाबाफारि मावदों नों जायखिजाया मोनसेल' खामानि मावदोलै नों हापां थबसिखौ थांनानै एसे बुजायहैलाय जागोन दे बुजायहैगोन थेंक इउलै आंनि खोथाखौ मानिनायनि थाखाय नोंनि खोथाखौ मानियाखै माथो आंहा आइजोनि प्रेसिडेन्ट हिसाबै आंहा थबसेनि खबरसो लाहैगोन दा एसेबां खुसि जानाङा नों मानो खुसि जाया जानांगौ जाखोब्रा नों एसेबां मोजां खामानि मावदों आं खुसि जायाना आरो आं नोंनि थाखाय जोबोद खुसि आंनि थाखायलाय मानो खुसि जानांगौ जाखोसै नोंलाय मानो होनोब्ला नों जोबोद मोजां ना मानसिया जेरै बानलुआ गोखा थेवबो मानसिफ्रा बानलु जायो थिग बेदिनो नोंबो बिराद मोजांब्रा जोबोद खामानियाव होयो आंथ' नोंनि मुंखौ बानलु रानिसो दोननो गोसो जाबाय आंनि फिसालानि मुङानो बानलु बेदां बेवहाय आंखौ बानलु रानि होननानै दा बुंखादों माथो बुंबावनो होनबा नोंखौ आं नोंखौ मा लिंबावनो आं मौ बेरे दोनबालाय मौ बेरे मा मौ बेरे जाखोसै बेलाय नामानो मौ बेरे थायो नामा दोनबालाय गासिबो नामानो थायोब्रा नाथाय मानसिफ्रा दोनासो थेवबो आं नोंखौ मौ बेरे दोनगोनब्रा मौआ जेरै गोदै आरो बेरेया जेरै एकदमबारे मिथिखायो दा बेरेनि खामानिया माबायदि थिग बिदिनो नोङो गोदैबो रांखिनिबोब्रा बेनिखायनो आं नोंखौ मौ बेरे बुंगोन मौ बेरे नोंजों रायलायनांगौबा खर'आनो गाज्रि जागोन आंना ओरैनोबा फिसाफोरनि दावराव दावसि हौवाजों नांलायनाय आरो नोंनि सायाव बेफोरबायदि फाल्थु डायलग मानोथ' गथ'फोरखौलाय जेव जाव खांनांगौ जाखो नोंलाय मायाव गथ' जेव जाव खांखो आंलाय सानैल'सो आं अमा राजा बायदि साथाम खाङाखैना औथ' आरो अमा राजाया साला साथाम गोजोन फिसा खांदों बेथ' सरकारनि खिलाफ खामानि मावथारदोंलै बियो सरकाराथ' सानैल'सो गथ' खांनो होदों बेथ' साथाम गोजोन गथ' खांदोंना अमा राजा हिसाब खालामगोन आं दिनै हिसाब दासो हिसाब खालामबावबाय आरो गथ'फोरानो देरलाय लांबाय ओइ हाबां अमा राजाया सासे एमएलए हिसाबै बेफोरबायदि गोरोन्थिखौ मानो मावखो बियो एमएलएआनो जुदि गोरोन्थि मावोब्ला उननि फोरजाफोरनो मा बोसोन होगोन बियो अब्लालाय नोंनो बोसोन हैदो आरो मा आंल' नोंबो समाजनि खामानियाव ओंखारबायना थौ सानैबो थांनि आंलाय मानो थांनांगौ जाखो दे ओरैनो नों आइजो माहारिनि जानानै गसंथेगोन नामा नों हांग्रिमोनदिनि जानानै बुंदोब्रा बे हांग्रिमोनदिखौ खस्थ' लगायदों साथाम गथ' खांहोदों बेनिखायनो बिनि सायाव नोङो गोख्रों अजद दैखांनांगौ थौ थांनोसै अमा राजानिसिम औ थौ होमबालाय आफा सिनस्रिया मोजां जाबायना एसे औ बेटा मुलि जाना होनानै एसे मोजां मोनबाय अके आफा बिदिब्ला आं बेरायनो थांसै दे बेटा थां हेल' हरकान्त হ'ব दे হ'ব মই গৈ আছো হেই आदा सोर बे हरकान्तआ बेथ' हारसा मानसिनिसो नाम माथो आदा आंनि लोगो बियो हरकान्तआ नोंनि मोजां मोननाय नङाथ' नङा आदा हरकान्तआ आंनि मोजां मोननाय नङा लोगोसे बहा थांनो नागिरदों दा आदा आं मार्केटाव फेस वाश लानो नागिरदों से घन्टानि गेजेरावनो मोनफैनांगौ नङाबा दिगदारसो दं शाला हारसा सेंग्रासो गोसो थोमारदोंथ' बियो ओइ हांग्रिमोनदि मा जाखो बे दावदैया हारसा सेंग्रा गोसो थोदों नामाब्रा गोसो थोदों खोमा माथो हारसानि रायलायनाय खोनाबाय थायो आं मालाबा हिन्दीनिबो सोंबाय बायबा दायसो जागोन खोमा होननानै सोङाखै आं मानो सोङा बेलाय नों बिनि बिबाजै नङा नामा बिबादिबाबो सोंनो हाया मा नों गाव सोंना लाबानो जाबाय आरो आंहा बिराद खामानि दङ नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो आंहा टाइम गैया आच्छा बारु थाइबानि लारु दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद जिद्दि जाबायलै जेखौ खालामनाङा होनो बेखौसो खालामनानै गारो बिदिनो दावदैयाबो हारसा सेंग्राजों थांमारथारसिगोन नामाब्रा थफिरामजोंनो गोसो थोलाय होफिनसै नामाब्रा आंनो थफिरामनिफ्राय ब्रेकआप खालामदों जेब्ला आंनो थफिरामजोंनो पेचआप खालामफिननोसै र' गोसो गैयाब्लाबो थफिरामनो हरनोसै आं माखौब्रा नै माथो सैताननि नाम लानाय लोगो लोगो सैतान हाजिर आच्छा नोंसोर सानैयालाय मालानिफ्राय गय फाथै जाखो मा गय फाथैल' गोनां जायोब्ला जों काप प्लेटबो जागोनब्रा वाह जिराय जों जिरायनो फैयाखैहाय औ जों दिनै जिरायनो फैयाखै अजदसो होनो फैदों अजद ओइ माबाफोर अजद होनांगौब्ला अफिसाव थांनानै अजद हैथांब्रा आच्छा बारु थाइबानि लारु अजद होनो गोसो जादोंब्ला आंनि अफिसाव थांनानै हैथांब्रा न'आव फैनानै नङाना आच्छा नंगौ नामा बिदिबालाय जों नोंखौ अफिसाव नेनोसै ना मा बुङो आं दिनै सुट्टि गाबोन थांबानो जाबाय नोंसोर अफिसाव अमा राजा अफिसाव थांनानै अजद हैनांगौबा खोथाया बांसिनसो गाज्रि जागोन बेनिखायनो दानो खोनासंखा जोंनि अजदखौ माथो जालायखोब्रा दे खोनासंनि खोनासंदो बिदिब्ला जोंनि भारत हादराव सरकारा साबेसे गथ' खांनो होदोंमोनलाय सानैनि बारा नङा होननानै बुंदों मानोमोन नोंहालाय मानो गथ' खांनाय खाङिनि दावराव जालायखो मानो होनोब्ला नोंनि गथ' सानैल' ना माब्रै साथाम जानो मोनखो हा बेखौसो अजद होनो फैदों होनबा नोंसोर अके रायजोफोर उननि एपिसोडआव मा जागोन बेखौ नेनानै थाथ'दो दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय आरो भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट होनो दाबावब्रा नोंथांमोननि कमेन्टनि भेलुआ बिराद माने मान गोनां बेनिखायनो नोंथांमोननि कमेन्टखौ नायबाय थायो आं अननानै दिनैबो कमेन्ट मोनसे होनानै गालांगोन जय बर' हारिनि जय लावरा बड' कार्टुननि